आङो बे समाव दंफैयो बेंटल सिगांबो आं बे दखानखौ खेबखांखाबाय आं दिनैबो खेबफिनबावगोन आबुनि दखानाव आबुनि दखानफ्राव मा आइटेम दङ आबुनो आं सोंसिगोन आच्छा आब' आंनियाव नोंनि दखानावदि फैयो सामफ्रामबो ओमफ्राय नोंनि दखानफ्रावहाय आङो जानो आइटेमफोरखौ मोजां मोनो केक बायदिसिना बानायो ओमफ्राय बिदिनो आच्छा आब' नोंनि दखानाव मा रोखोमनि जाग्रा मुवा बेसादफोर मोनो आब'आ बेखौ फोरमायना होदो एसे आंनि दखानाव गासिबो मोनजोबो बेकारि आइटेम चाइनिज ओमफ्रायहाय नर्थ इन्डियान आरो चिकेन बिरियानि ओमफ्राय गेजेराव मम' चाउमिन चिकेन चिल्ली चिकेन ड्राई फ्राई फ्राइड राइस गासिबो मोनजोबो अर्डाराव मोना बिनि अलावाबो अर्डार खालामबावनाय मटन बिरियानि मा एडभान्स अर्डार होनानै आच्छा बे दखानखौ मा होनो आब'नि दखाननि नामखौ बेकारिया ओमफ्राय आब'नि नामा आंनि नामा दिनता बसुमतारी नार्जारी गामिया नोंना बेयावनोखा नामा आब' खाखानिपुर खाथियाव फैयो आच्छा बेंगलनिमोन बेंगलनिमोन आच्छा बेंगल मा गामिमोन नोङो आब' बेंगल करदाङानि ना आच्छा नै बिदिब्ला आब'आ बे बेंटलावहाय दखान होयो आब'आ बेंगलिमोन दा बेंटलाव दखान होनानैहाय आब'आ नैबे जोंनि बेंटल जायगायावनो नैबे बेंटल ओनसोलावनो थाफैबायबो हाबोबायबाय ओमफ्राय दा बियो दखान होयो ओमफ्राय बेनि दखाननि मुङानो जाहैबाय मा मोनलाय बेकारिया जाग्रा आइटेमफ्रा जि मोजां दङ बेवहाय ओमफ्राय आंबो जाफैबाय थायो लकेलनिखा आंबो बांद्राय इसेबां गोजाननि नङा ओमफ्राय आङो सिगांहायबो खेबखांनानै होखाबाय ओमफ्राय सिगांनि खेबनाया बांद्राय इसेबां मोजां जायाखैमोन दा आं दिनैहाय फैनानैहाय आब'नावहाय बांसिन सोंनानै लाबाय आरो मिन्थिनानै लाबाय आरोना दा बिदिब्ला बुहुद मानसिफोर फैयो नामा आब' जाग्राफ्राथ' फैयो जायफ्रा मिथिदों जायफ्रा खनसे जादों फैबावो बे आब' आच्छा बे लकेसना मारै जागोन बे जायगाया लकेसन बेंटल 2 नं बेंटल ना ओमफ्राय खानिपुर दुर्गापुर थांग्रा टार्निंआव आच्छा ओरै काजलगावनिफ्राय बबेथिं फैनांगौ काजलगावनिफ्राय साहा दावखोबोनांगौ बेंटलनिफ्राय सिदा बास स्टेन्डनिफ्राय साहा खासिक'त्राजों फैबा खासिक'त्राजों फैलाबोथ' बेंटल बास स्टेन्ड फैनाय साहा दावखोबोनांगौ आब' नोंनि दखाना मोननै मोनथामसो दङ नामा मोननै दङ मोनसे सापागुरियाव दं ब्रान्स सापागुरि मा सापागुरिया सापागुरि बे मल गोदान जानाया बङाइगाव सापागुरि दानि बे इउनिभार्सेल खुलिनाय खाथियावनो नामा आच्छा बे सापागुरि नेसनेल रडनि साहाथिं ना खोलाथिं खोलाहा ना आच्छा गोजोननाय थाबाय नोंनिसिम दा नै आब'नि दखानावहाय बायदिसिना रोखोमनि जाग्रा मुवा बेसाद मोनो नोंथांमोनाबो फै बेंटलाव जाफै बेनि जाहैबाय दखानानो बास स्टेन्डनि साहा टार्निंआवहाय ओरै थांबाय खानिपुर थांग्रा लामानो ओमफ्राय ओरै फैयोबा काजलगावनिफ्राय फैबा दावखोनानै बेंटल मोनो ओमफ्राय खासिक'त्राजों फैबाबो बे एखेयानोखा